रायजो राजा नोंथांमोन सोरनिबा गथ' सोरनिबा फिसाजो माइनर गथ'फोरा जुदि हरनि समाव बेरायनानै जुदि हमजायोब्ला आरो मानसिफोरजों जुदि केमेरा खेबनानै भिडिअ बानायनानै जुदि फेसबुकआव ससियेल मिडियायाव होजायोब्ला बिनि गोरोन्थिया सोरनि रायजो राजा नोंथांमोन? बे गथ'नि गोरोन्थि जाखो ना बिमा बिफानि गोरोन्थि जाखो? आंथ' सानो रायजो राजा नोंथांमोन, मानोना बियो थारैनो बिमा बिफानिसो गोरोन्थि। मानोना दिनै बिमा बिफाया बे गथ'खौ जोथोन लायैखायनो, केयार खालामिखायनो बेखौ बहा दं, सोरनाव थांदों, ना मा खामानि मावहैदों बेखौ जोथोन लायैयावनो, खबर लायैयावनो बै गथ'आ बांद्राय अननायावनो बे गथ'आ गाज्रि लामा फारसे आगान सुरनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थारैनो बेयो 100% माने बिमा बिफानि गोरोन्थिनि थाखायनो नैबे गथ'आ, नै हिन्जावसाफोरा माने जोङो मिथिना मोनदों। मानोना क्लास 9आव फरायनाय हिन्जावसा दिनै बे हर गेजेराव बेरायनाय समाव हमजादों आरो ससियेल मिडियायाव माने आपल'ड खालामजादों बेफोर भिडिअफोरा। थ' रायजो राजा नोंथांमोन, बियो जोबोद दुखुनांथावना आरो आङो जोबोद दुखु मोनो। बेबायदि जुदि गथ'खौ जोनोम होनानै बिमा बिफाया जुदि जोथोन लायाबोला, नङा होमबा? फांसे दंफांखौ गायनानै जुदि बेखौ बेरा दुमनानै दोनाब्ला, बेखौ जिब जुनार मोसौ मोसाफोरा बे दंफांखौ नस्थ' खालामलांगोन, नङा होमबा? बेखौ जानानै उरनानै फोजोबलांखागोन रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो जुदि फांसे दंफांखौ गायनानै जुदि बिनि फिथाइखौ नोङो मोजां मोनजानो लुबैदोंबा, मोजां फिथाइ थायजानो लुबैदोंब्ला बेयाव नोङो हासार होनांगोन, नङा होमबा? नांगौ समाव नोङो हासार होनांगोन, बायदि बायदि दै होनांगोन आरो बेखौ मोजाङै बेरा दुमनांगोन। अब्लासो नों बे नोंनि खांनाय जि गथ', बे गथ'नि फिथाइखौ नोंथाङा मोजां मोननो हागोन। थ' बिराद दुखु नांथावना, जोङो बेबायदि नुब्ला बिराद दुखु मोनो आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो आङो खावलायो साफ्रोमबो बिमा आरो बिफाया गथ'खौ जोनोम होनायनि गोबां थांखि थायो आरो गोबां मिजिं आरो सिमां थायो। थ' बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय, मावफुंनो थाखाय बिमा बिफाया बांसिन माने बेखौ मा खालामनांगौ, नोजोर लानो गोनां जायो। माने गथ'आ जेसेबां मेहनत खालायो, खस्थ' खालायो, बिनिख्रुइ बिमा बिफाया बांसिन मेहनत खालामनो गोनां जायो। थ' रायजो राजा नोंथांमोन, खोब दुखुनांथावना नैबे जाथायखौ नुनानै आङो बे समाव खावलायबाय, जाहाथे दिनै नोंथांमोना नुनो मोनदों, जाय बिमा बिफाया माने गथ'खौ जोथोन लायाखै, बै गथ'फोरा जोथोन लायै, बिमा बिफाया जोथोन लायै बे गथ'फोरा दिनै गोबां माने आवसारि जादों। माने हौवासायानो जा हिन्जावसायानो जा, जौ जुवा, सादा थांखु गुटखा बायदि बायदि माने ओरैबायदि माने बिसोरो न'आव दान्दिसेबो थानो सम गैया। माने जानो थाखायल' बे गथ'फ्रा न'आव फैयो आरोना। बेनिफ्राय बांसिन माने बाहेरायावनो थायो आरोना। मानोना आरो बे गथ'फ्रा बिमा बिफानि बोसोनखौ मानिला आरोना। थ' दिनै जोङो नुनो मोनबाय, जाय बिमा बिफानि बोसोनखौ मानिदों, जाय बिमा बिफानि खोथाखौ लादों, जाय बिमा बिफानि बोसोनजों सोलिदों, बैफोर गथ'फ्रा दिनै गाज्रि जायाखै, फैलार जायाखै। बावैसो रिसेन्टलि नोंथांमोना नुनो मोनगोन, हायद्राबादनि IIT आव सासे गथ'आ एडमिसन मोनबाय। JEE एन्ट्रेन्सआव पास जानानै, नङा होमबा? JEE एन्ट्रेन्सआव पास जानानै बे गथ'आ हायद्राबादाव एडमिसन मोननो हाबाय। मानोना ओरैबायदि बे न'खरा ओरैबायदि अबस्था गैया, ओरैबायदि माने रांखान्थिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि। अब्लाबो बै न'खराव जे ओरैबायदि सासे IIT याव फरायनो हानाय, एडमिसन खालामनो हानाय ना
JEE एन्ट्रेन्सआव पास खालामनो हानाय सासे गथ' ओंखारदों, जोनोम जादों। थ' बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना। थ' बेनो फोरमान होयो जाय बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ जोथोन लायोब्ला बियो जेरावबो माने आखा फाखा जागोन आरो साख्रि बाख्रि मोनैनिबो खुनु खोथायानो गैया आरोना। मोजां मानसिनि थाखाय, मोजां गथ'नि थाखाय माने साख्रिया माने एभेलेबल, माने जाय मानसिया फरायनायाव मोजां नङा बैफोर मानसिनि थाखायसो जेबो जेरावबो उदाया। साख्रिखौल' बाद हो, हाल खदाल मावनानै जानायावबो जेबो उदायनायखौ जोङो नुनो मोना आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो JEE नङा होमबा, JEE जायखौ जोङो इन्जिनियारिं ना, IIT आव जोङो इन्जिनियारिं, जायखौ जोङो 75% जोङो लानो हायोब्लानो आरो JEE जि एन्ट्रेन्सआव पास जायोबानो जोङो IIT आव जोङो एडमिसन लानो हायो। आरो फिजिक्स, मेथामेटिक्स, केमेस्ट्रि, फिजिक्स, मेथामेटिक्स बे मोनथाम साबजेक्टआव नोंथाङा एलिजिबिलिटि जानांगोन आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन, जाय गथ'आ मोजां फरायगोन, मोजां गोसो होना खस्थ' होनानै जाय गथ'आ फरायगोन बेयो जिउआव सानसे साक्सेस जाखागोन आरो 100% जाखागोन। बेनिखायनो मेइन माने बिमा बिफाया थिग जानांगौ आरो गथ'फोरखौ माने गथ'फोरनि गोसोफोर बायदि, गोसो बायदि बिसोरखौ माने उदाङै मोनसे बैसो दं, बे बैसो समाव खोब बेंनाया खोब गोनांथार आरोना। थ' जायनि जाहोनाव गोबां नङाब्लाबो माखासे जोंनि बिमा बिफाया केयारलेस, सांग्रां गैयैनि जाहोनाव माखासे गाज्रि गथ'फोरजों गाज्रि गथ'फोरखौ लोगो मोननानै बै गथ'फोरजों गाज्रि जालांनायखौ जोंनि गथ'फोरखौ नुनो मोनदों आरो। थ' बे समाव आसा खालामबाय जोंनि गथ'फोरा खोब गोसो होनानै फरायगोन आरो नोंथांमोना नुनो मोनदों बावैसो सिगां रिसेन्टलि जोंहा जे निट, जिथुखि निटनि जिथुनाखि पेपार लिक जादोंमोन नङा होमबा, दा बिनि जा लाइमोनफोरनि थाखाय भारत नाङैनो लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना मोनथिगौ सनाम माने वेंचुक होननाय सासे इन्जिनियारिं, जायखौ जोङो माखो क्लाइमेट एक्टिभिस्ट आरो माने इडुकेसन माने रिफर्मार, बिथां सासे इन्जिनियारिं। थ' बिथाङा दिनै 20 days जाबाय, माने 20 days जाबाय माखासे डिमान्डखौ लानानै। बे डिमान्डआनो जादों इउनियन इडुकेसन मिनिस्टार मा नाममोन बियो, धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ बिथांनि बायदिबा इस्टफा होनांगौ नङा होमबा। माखासे बेबादिनो इरेगुलारिटिस बेनिफ्राय सिस्टेम फेलार जानायनि थाखाय नङा होमबा। थिग बेबायदि बिथाङा हांगार स्ट्राइक खालामदों। दिनै 20 days जाबाय। थ' लाइमोनफ्रा मोजाङै स्टाडि खालाम, मोजां फरायगोन, ओमफ्राय जिउआव सासे जाफुंसार आरो साक्सेसफुल मानसि जानो हायो। थेंक इउ, गोजोन्थों।